हेलौ हेलौ आब'नाव दा गैला जोब्बाय हा ओहो एसेल' लाइभ फैदों लाइभ फैदों दिनैसो होजेनदों अबावहाय दं न'आवनो दासो माइ हाना फैदों मा नाम मोनलाय बेना आर के नार्जारि ब्लक साम' दां माथो दाबो नों दुगैग्रोना आयै र' मा होनो मा बाजैयालाय मा होनदों देखायदो रा नायनो सिनायाखै नोंखौ सिनायाखै नाम खोन्थाहर नाम खोन्थाबा सिनायगोन सिनायासै सिनायासै मा नाम मोनथाय आर के नार्जारि ना मा होनदों रानस्राव बसुमतारी लोंनोबा फै नांथ'आ दे आर के नार्जारि मा होनदों ब्लग इउटुब चेनेलाव नायदो आर के नार्जारि इउटुब दे दा नायगोन आं दे होमबा थाथ'नोसै आं होनाय नायदोंसोमोन दिनैसो फार्स्ट लाइभ होजेनखादां दुगैनां माइ हानानै सौफैनाया बारा गोबाव जाखायाखै